26 तारिखनिफ्राय प्रमोद बर' बिथांनि पार्टिया क'क्राझार सेक्रेटारि अफिसनिफ्राय थफ्ला होनानै बिदाय लाथोंसै लोगोसे उपाय गैया बारा बुजियाखैलै रामराजआव होननायखौसो मिथिया हातिसा प्राइमारी আজিৰ সভাখন পৰিচালনা কৰা সন্মানীয় আজিৰ সভাৰ সভাপতি উপস্থিত আমাৰ কেন্দ্ৰীয় বিপিএফৰ বিভিন্ন পদত থকা সন্মানীয় CWC মেম্বাৰসকল আজিৰ সভাত উপস্থিত আমাৰ সকলোৰে জনপ্ৰিয় কণ্ঠশিল্পী গৌতম ব্ৰহ্ম বিগ্ৰাই ব্ৰহ্ম দাদা জনক আৰু শিৱৰাজ পুতৰে আৰু আমাৰ ইয়াতে উপস্থিত আমাৰ ইউথ বিপিএফৰ বিভিন্ন পদত থকা সন্মানীয় বিষয়ববীয়াসকল আৰু হাতিসাৰ প্ৰাইমাৰী প্ৰেছিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী আৰু বিভিন্ন দায়িত্বত থকা সন্মানীয় বিষয়ববীয়াসকল बर'निबो बुंनांगोन खोमा ना बर'नि होनांगोन इउपिपिएलखौलाय जोलैनो आन्था दोनगोन ना दोनलाब्रा नोंसोरलाय इउपिपिएलआ जोलैनो थागोन ना थाला हाथिसाराव हा माथो बिराद गिदिर गिदिर लिडारा जोंनावसो फन थुला जोब्बाय इउपिपिएलना हाग्रामा सारखौ खुनुरुखम 2 मिनिटल' लोगो हमबोदोलाय सारमोनना फन हरला जोबदों माथो लानांगौना लानाङा जाखो इउपिपिएल लिडारफोरखौ लानांगौना लानाङा लाजायोना लाजाया लाजायो लिडारखौ लाजायोना लाजाया इउपिपिएलआव सब মানুহ বিপিএফৰ আহিব বিচাৰিছে ল'ব লাগে না নাই লাগে লাগে যদি আপোনাৰ ভাগটো দিব লাগিব গাঁৱৰ বাহাদুৰটো যদি ৰান্না যাবো বলে লাজাयोना लाजाया लायोब्लाबो नोंसिनि बाहागोखौसो रानना जानांगोन नोंसोर बुजिबाय दा बेनिखायनो हाग्रामा सारा मोनसे खोथा होनगासिनो दं जे बिसोरखौ लाया किन्तु रायजोखौ लागोन जोङो पाब्लिकखौ लागोन আমি পাবলিকক লম হয় না নয় পাবলিকতো কোনো দায় নাই আমি লিডার বিলাকো কমসে কম 5 বছর পোস্টা বাদি পোস্টাই হলো না নাগালে কোনা কোনা हाबाय जोबखाबाय बेखाफोरा रोनावला जोब्बाय गासिबो दायो माने नांगोलावसो फैनो नागिरदों नै आरो हेलिकप्टाराव फैहां जाबाय नोंसिनाव बहाय बानांगौ जाखो हेलिकप्टारा सानथिफ्राबो बिदों ओरैजाय माबायाबो बैखौ मा होनोमोन बे दंफांबारिया थाइखा जरा बाहायबो लुबैदों नोंसिना दादगारि माने माबायाबो लुबैदों हेलिकप्टारा नोंसिनाव फैगौ नोंसोर रायलायनानै खोन्थाबानो जाबाय बबेयाव बानांगौ जागोन नङा होमबा हेलिकप्टार আহি আছে আপোনালোকটা যত মানে আনিব লাগে মই হাগ্ৰামা চৰক আজি কম আপোনালোকে তাৰিখ ললে হ'ল কোনদিনাখন হেলিকপ্টাৰটো আনিব লাগে হয় না নহয় সো খাম্পা বৰগাৰী ডাঙৰীয়াক আজি টিকেট প্ৰদান কৰিছে আৰু খাম্পাৰ বিৰুদ্ধে এফসুৰ মানো ইউপিপিএলৰ ডাঙৰ ডাঙৰ লিডাৰবিলাকে ইমান বেয়া বেয়া গালি দি আছে খাম্পাক এতিয়া আসল পানিশমেন্টটো ইউপিপিএলৰ মানুহে দিব অত্যাচাৰ পানিশমেন্ট দিব খাম্পা বৰগাৰী আৰু তেখেতসকলে চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ নাম লৈছে মই কাজলগাঁও সমষ্টিত ডেইলি যাই আছো কাজলগাঁও সমষ্টিত আমাৰ বিপিএফৰ কেণ্ডিডেট পানিৰাম ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া জিকাটো মানে 100% খাটা হৈ গ'ল আৰু হাৰাব নোৱাৰে ইয়াতে ইউপিপিএলে আমাৰ 5000 ভোট পাব না নাহে আমাৰ সন্দেহ আছে হাগ্ৰামা মহিলাৰ স্যাৰ ইয়াতে ইলেকশন খেলিব টিকেটৰ গোটেই নাম সাম লিখা হৈ গ'ল ইৰখা জপাইলৈ মই আৰু সৈ ইৰখা জপাই হাগ্ৰামা স্যাৰ বাউকেলি সিগে दा बिराद बुगा थारसै माथो नोंसोर सिडनी मानसि जाबायथ' आसामफ्रा हा सिडनी मानसिया सिनालाय बिराद बुगासिनो माथो दाना डाइरेक्ट हाग्रामा सारो शिवर মানুহ হৈ গ'ল শিৱ সাৰ আপোনালোকে কোনো কথা নাই কোনবা যদি ইউপিপিএল জিতে হি ইএমএ হ'ব এনসিএলএ হ'ব আৰু ফেৰেংগাটো ইয়াতে ইউপিপিএলৰ ফিজটো বেয়া হোৱাৰ কাৰণে फेरेंगा बसुमतारी डांगरियाय बावखंग्री और मिसिमाक इलेक्शन खेलिब
फेरेंगाया इना खालामबाय हाग्रामा साराव नाम खोना लगे लगे फेरेंगा इया पुरा फलायगोन आरो खाम्फा बरगयारि दामरियाखौ कोनो दिना इलेक्शन जिकिब नोवारे तेव माने राजनीतिक भाग्यतो खूब बेया खाम्फा बरगयारि दामरिया जुआ बारो ही हारिसे एमपी इलेक्शन हारिले आरो एबार हारिले हैट्रिक मारिबो हैट्रिक खेबथाम जेनसिगोन बे एबाराव माने जेननानै एबाराव पेन्सन लानांसिगोन बे राजनीतिनिफ्राय ओंखारनांसिगोन आरो उपाय गैया नङा होमबा लास्ट खेबसे माने गेलेनो होननानै बुंदोंनो खाम्फा बरगयारिया जेनबाबो देरहाबाबो मान सन्माननि खोथा दं जायखिजाया टिकेटखौल' होथारगोनलै होनना बुंदों जाहैबाय आरो दा बेखायनो खाम्फा गेलेयाबा बाहेरावबो गेलेला इउपिएलनिफ्राय दा खाम्फाया गेलेसिगोन आरो गावखौ जेनगोन ना मोनथियो आरो इउपिएलआनो माने जोंजोंसो फैजोबसिगोन खावसे मानसिया केम्पिं खालामाबो जासिगोन नोंसिनाव ना केम्पिं नांलायगौ नांगौना नाङा हेलिकप्टार बाबानो जोब्बायना हेलिकप्टार मोनसे बाहोनसै जाया होमबा दा 14 नम्बर चिरां दुआৰৰ মানুহসকলে ইমান লাকি আপোনালোকে চিপ পাব গৈ আছে চিপ আপোনালোকে চিপ চাৰৰ সমষ্টিৰ মানুহ হয় এতিয়া 14 নম্বৰ চিৰাং দুৱাৰ নহয় এইটো চিপ চাৰৰ সমষ্টি হিচাপে আমি আহিছে আৰু হাগ্ৰামা চাৰক মই আজি জনাম যে আমাৰ ডাকগাড়ী হাতীচাৰ প্ৰাইমাৰীৰ মানুহবিলাকে বহুত উৎসাহ হৈছে আৰু চাৰক পাই ফালি আৰু বেছি মানে উৎসাহ হৈছে এই কথাটো মই আজি জনাই দিম হাগ্ৰামা চাৰক আৰু মেগন মিচিন মানে দেখা থাকেন এইবাৰ ইলেকশ্যন এই মিচিনত নহয় কম্পিউটাৰত নহয় এইবাৰ মানে লেখা দিয়ক চাবলে বেল পেপাৰ মেচিনৰ হলে মানে উল্টান পাল্টান কৰিব পাৰে এই নাঙলত মাৰিলে ট্ৰেক্টৰ ওলাই এনেকা হৈছিল যোৱাবাৰ এইবাৰ কোনে ঠগাবগে এটা ঠগাব কোনে হাবাগোন কোনো ঠগাইনাयनि চান্স गैला এইবাराव हाग्रामा सारा रेकर्ड खालामगोन बिराद बुरजा भट मोननानै देरहागोन आरो हाग्रामा सारा मोननै जायगायावबो बिराद बुरजा भट मोननानै देरहागोना सिउर जाखाबाय आरो हाग्रामा सारा मोजाङै बयबो रंजानांगौ आरो बिपिएफआ सरकार दानाय लगे लगेनो जोङो बै बेकार सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय फैसा होगोन जोङो बुंगासिनो दङ मिटिङाव जिब्लाग आमार बेकार लरा বিলাক আছে চাকৰি বাকৰি পোৱা নাই এনে মানে গাঁৱৰ আছে বা ঘৰৰ আছে যিবিলাক বয়স 40 বছৰ পাৰ হোৱা নাই তেনেকা লৰা ছোৱালীবিলাকক আমি কিছুমানক 3 লাখ 4 লাখ up to 10 লাখ পৰ্যন্ত আমি পইচা দিব বিচাৰিছো पैसा जों 3 लाख 4 लाख 5 लाख 10 लाख सिम पैसा होगोन आरो बे पैसाखौ माने सुदबो मारिनाङा बियो लोनबो नङा एकालिन आरो बे पैसाखौ मोननाय लगे लगे दखान होना जानांगोन सोरबाया दाउ बयलारनि बिजनेस खालामनो हागोन साइकेल मेकारनिं मटर साइकेलनि मेकारनिं बिउटी पार्लार काटिं निटिं माने बायदिसिना रोखोमनि बेफार मावना जानो हागोन आरो जिकुनु धरনৰ बेफार बाणिज्य আপোনালোকে কৰি খাব পাৰিব একালীন ভাবে পইচাটো দিয়া হ'ব আৰু পইচাটো ঘূৰাই দিব নালাগে বিপিএফ बै অক্টোবৰনিफ्राय जागायगोन फैगोन मासनिफ्राय जागायगोन होनांगौ नङा बेकार सेंग्रा सिख्लाफोरनो होनांगौ बयनिबो न'खराव मोनगोन माने मानसिफ्रा सानोलै आं भट होबाय खस्थ' खालामबाय गामियाव कालबार मोनसे मोनबाय बहाबा गिर्जायाव बाउन्डारि वाल जाबाय अबेबा मन्दिराव बाउन्डारि वाल मोनबाय आं एफाग्राब खस्थ' खालामनानै मा मोनखोलै आं व्यक्तिगत भाबै मा मोनखो मानसिफ्रा मालाबा बिदि साना होमबा साख्रिखौथ' बयबो मोनजोबनाय नङालै बिसा खोथा बुङा जों प्रमोद बर' बायदि घरे घरे साख्रि होनना बुंलाबाया जोङो बयबो साख्रि मोनजोबखाया बिसा खोथा दा बेनिखायनो जोङो मानसिखौ थांना थानायनि बेबस्था इनकाम खालामनानै जानो थाखाय जोङो 3 लाखनिफ्राय जागायगोन आरो फिसा खामानिबा 3 लाख गेदेर खामानिबा 5 लाख 6 लाख 7 लाख सुदबो मारिनाङा फैसाखौ फरायनानै होनो नाङा बे फैसाखौ मोजां खामानियाव बाहायबानो जाबाय जागोन नङा होमबा 100 माने बयखौ 40 বছর পার নহলে হল
3 লাখ 4 লাখ 5 লাখ আপ টু 10 লাখ সে 10 লাখ পর্যন্ত আমি পয়সা দিম কিবা একটা দোকান সুকান দি খালে হল চাহ দোকান দিব পারে রেস্টুরেন্ট খুলিব পারে বিউটি পার্লার কাচিং নিটিং বা বয়লারর বিজনেস গাখীৰৰ বিজনেস খেতি বাতিबो मावनो हागोन बायदिसिना खामानियाव फैसाखौ बाहायनाय खोन्थाबानो जाबाय फैसाखौ रिटार्न होनाङालै बुजि मोनबायना 5 বছৰত কমসে কম 3000 জন আমি লৰা ছোৱালীক আমি পইচা দিব বিচাৰিছো 3000 সো সেंग्राफोरनो होगोन आरो 5 বছरनि गेजेराव मोजां जागोन ना जाया जागोन नङा बिया पार्टियाव बाबो हाबा जानायफोरनोबो होगोन आरो बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 40 কোটি বাহাयगोन सेल्फ हेल्प ग्रुप আমার মহিলা বাইদেউসকল আছে আমার সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ নামত প্ৰতি বছৰে আপোনালোকৰ 14 নম্বৰ চিৰাংগড় সমষ্টিত এক বছৰত 1 কোটি পইচা পঠাই দিয়া হ'ব 1 কোটি পঠাই হ'ব जों এক বছৰত ओमफ्राय दरखार जायोबा नेक्स्ट बोसोराव फैसाखौ बारायनानै होगोन आरो बे फैसाखौ फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि गेजेराव फोजोबनांगौ फेब्रुवारि दाननि उनाव बाजेट जायो गोदान बोसोरनि दा बेखौ नोंसोरो बे फैसाखौ फेब्रुवारि दाननि गेजेरावहाय फोजोबनांगोन आरो फैसाखौ बाहायनाय खोन्थानांगोनलै फोजोबनांगोन माने बुजिनबाय नङा होमबा ओमफ्राय जायफोर बिकलंग दङ आरो बिकलंग आथिं आखाइ लेंग्रा मेगन नुयै बिकलंग मानसिफोर दं आरो बेनिफ्राय बैसो जानाय मानसिफोर बिसोरनि थाखाय बिकलंगनि थाखाय 5 कोटी आरो सिनियर सिटिजेन बैसो जानाय मानसिनि थाखाय 5 कोटी जोङो बोसोरफ्रोमबो माने 10 कोटी थाखा बिसनि नामाव बाहायगोन जोङो एकेबारे गरिब श्रेणीर मानुह जिबिलाक हाजिरा करि खाय माने माटी नाय खेति करिबर कारणे साकरियो नाय ভাল মানে ঘর নাই তেনেকা একেবারে দুখীয়া শ্রেণীর মানুষের কারণে প্রত্যেক বছরে আমি 50 কোটি টাকা আইবিএস এর নামত ব্যবহার করা হবে আইবিএস এর দিলে 15000 20000 গন সাফায়াও সেবা বেমারি মানসি তাই নবা আমি শুনিছো ইউপিপিএল এর মানুহ বিলাকে ইলেকশন আহিছে কারণে অরুণোদয় ফর্ম বিলাবো বিচাৰিছে আৰু এই অরুণোদয় ফর্মটো পুরানা এই অরুণোদয় ফর্মৰ লগত আপুনি পইচা নাপায় बे फर्मा गोजामसो दे अरुणोदय आसनि आरम्भ हब अहा अक्टोबर माहफ्रा आरम्भ हब अरुणोदया दानो जाया अक्टोबर दाननिफ्रायसो जागायगोन दायो सोरबा अरुणोदय रां फैदोंबा बेखौ सिनि सुना जानानै बिसना गारले बेजों अरुणोदय मोना बुजि मोननो मोनाखै अरुणोदय आसनिया दायो जाया अक्टोबर दाननिफ्रायसो जागोन आरो अरुणोदय आसनिखौ बिपिएफआसो राननो मोनसिगोन जोंनि चेयारमेन जोंनि मेम्बारासो राननो मोनसिगोन आरो दा जोंनि सरकार फैखासिगोन नालाय गसाइगावआव इउपिपिएलआ मोनसेबो देरहाला उदालगुरियाव देरहाला नैबे बाक्सायाव देरहाला बिजनियाव देरहाला आरो क'क्राझारावबो इउपिपिएलखौ रावबो सैला ट्रेक्टर नुबानो रागा जोंग्रासो उबाय हिनजाव मानसिफ्राबो सालाफ्रा थगायसुलाफ्रासो होनखायो आरो दा बेनिखायनो ट्रेक्टर पार्टिखौ माने बर' जाथिनि मानसिफ्रा सैथारला बिसोरो ओरैबायदि नन्स्ट खालामबाय माने साख्रि होनो हानाय गोहोबो थगायबाय दाख्लै बावै साख्रि फोसावबाय अयथासार फैसा जाबाय सोरनिफ्रायबा जोंनि स्टुडेन्टफोरनि 10 लाख 12 लाख 8 लाख थाखा जादों बेसेराफोर मोसौ फानना हरदोंनो बोरमा फानना हरदों हा बन्दक दोनदों ओमफ्राय साख्रिखौथ' होनो हालाङाखिसैना इलेक्सनाव डिक्लार होनानै होबाय साख्रिखौ होनोबो हायाखिसै आरो सोरबा सासे लिडारनि बिजामादैयाबो 18 कोटी लाना ब्लक खारबाय बिहाव जागोना सिन्ता खालामनानै प्रेसाराव माने हस्पिटाल जानो गोनां जाबाय जाहैदों आरो बिजामादैयासो लाना खारदोंनो साख्रिनि फैसाखौ खोनायाखै खोनादों खोनायाखैलै बिजामादै लाना खारनायखौ खोनायाखै ए बबे जायगायाव दं नोंसोरलाय बिजामादैया 18 कोटी लाना खारनायाव बिहावा टेनसन जानानै प्रेसार दावखोलायनानै हस्पिटालाव हरनै उन्दुहैनांगोन साख्रिनि फैसाखौ लाना खारदों बिहाव बिजामादै जागोना लाना खारबायबो खारबाय मबाइलाबो सुइच अफ बिजामादैखौ बहाय नागिरना मोनांगौ फैसाजों लाबजों खारबाय बिजामादैया बेबायदि टेनसन जानानै साननै हस्पिटालाइज जादों सासे लिडारा खोनायाखै नोंसोर हा एजन
ইউপিপিএলৰ নেতা যি মানে জুৱাই চাকৰিৰ পইচাবিলাক তেখেতক মানে কালেকশ্যন কৰিবৰ কাৰণে দায়িত্ব দিয়া হৈছিল কিন্তু তেওঁৰ জুৱাই হ'বলগীয়া যিজন ল'ৰা মোবাইলটো বন্ধ কৰি সুইচ অফ কৰি 18 কোটি পইচা লৈ পলাল তাৰপিছত যিজনে মানে শহৰ হ'ব লগা মানুহ এইজনে মানে 2 দিন মানে টেনশন হৈ পেলাই হাই প্ৰেছাৰ হৈ হস্পিটেলাইজ হৈছে 2 দিন বিজামতে পইচা লানা খামাইনি উনাव आरो बेबायदिसिमबो घटना जाबाय इउपिपिएलनि मानसिफोरानो 10 लाख 12 लाख फैसा होनांगोन बे आं बुंनाय खोथा नङा इउपिपिएलनि उमेननि प्रेसिडेन्टआनो बुंदों गुसुगावना मबाइलाव नुवाखै नालाय नुदों ना होमबा अयथासार थगायनाय प्रमोद बर' डाঙৰীয়াই কি কৈছে যিদিনাখন ইন্টাৰভিউ হ'ব সেইদিনাখনে অন দ্য স্পট সকলোকে মানে চাকৰিৰ নিযুক্তি পত্ৰ দিব বুলি প্ৰমোদ বৰ ডাঙৰীয়াই নিজৰ ভাষণ প্ৰসংগত কৈছিল কিন্তু আজি আমি কি দেখিলো যে ইউপিপিএলৰ দিনত বলে মানুহে 10 লাখ 12 লাখ পইচা দিলে চাকৰি পোৱা নাই বহুত মানুহ ঠকালে আৰু এনেকুৱা চাকৰি দিলে যিটো চাকৰিৰ মানে দৰমহা নাই বেতন গয়ালৈ এইবাৰনি চাকৰিয়া মানে বেতন গয়া মানसिखौना आसाम सरकारनि SIU डिपार्टमेंट स्टाफ इंस्पेक्शन यूनिट आसाम सरकारनि फाइनेंस डिपार्टमेंटनि स्टाफ इंस्पेक्शन यूनिट SIU डिपार्टमेंटआव बे पोस्टखौ बिसोरो एप्रुभ खालामनानै लाबोआखै साख्रिखौ मोनदोंब्लाबो दरमाहा गैया बेतन गैया माखौ जागोन दाना साख्रिखौथ' मोनबाय दे बेतन गैयाबा सोलिनो हागोन ना माखौ जागोन माने बेबायदि अयथासार माने थगायनाय साख्रि होदों आरो बिसोरो दा बेहाय बेतन मोना बिसोरो किन्तु बेबायदि अयनाय खालामनाया गाज्रि जादों बिसना गरिब गुन्द्राफोरखौ थगायथारनाय सोबख'थारनाय जादों आरो दा बेनिखायनो इउपिपिएलखौ माने रावबो सैथारला मोजां मोनला ৭৫,০০০ সকলো সেলফ হেল্প গ্ৰুপৰ আমাৰ বাইদেউসকলক আইমাত্ৰী মহিলাসকলৰ নামত মানে ৭৫,০০০ গোসাইগাঁৱত সুধিছো মই বাইদেউবিলাকক যে আপোনালোকে ৭৫,০০০ পালে না নাই কোনো এটা ইউপিপিএল কৰা বিজেপি কৰা মানুহবিলাকে যিবিলাকে চৰকাৰত আছে তেওঁলোকেও মানে ৭৫,০০০ প্ৰমোদ বৰ চৰকাৰৰ পৰা পোৱা নাই ৰাওবो मोनसेबो मोनफेरासै ৭৫,০০০ सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव गावसोर बुंना लानाय खोथा ইয়াৰ পিছত गसपुलि रुबो दिसिल আপোনালোকক गसपुलि दंफां गायसाखौनो नामा मोनसे टाइमाव दंफां गायनानै फट' दैखांनो होबाय सेल्फि लाबाय जोंहा बुरै बुरैफ्राबो नङा होमबा गिदिर गिदिर मबाइलफोरजों जा सेल्फि लाबाय सिख्लाफोरनि मबाइलजों दंफां गायनायाव फट' दैखांबाय ओ सान्थिफ्राव थांनानै जेरेक्स खालामहैबाय आधार कार्ड पान कार्ड बेंकनि एकाउन्ट लाना माने जेरेक्स खालामना जोबनानै ओइ मा होनोमोनलाय हिनजावफोरनि बे सेल्फ हेल्प लिडारा CRP होनोना CRP বিলাকক আপোনালোকে জমা কৰিলে গছপুলি ৰোৱাৰ পিছত গোটেই গছপুলি গুৰু ছাগলী খাই শেষ কৰিলে আজি পৰ্যন্ত 10,000 পইচা নাই থগায়াखै বা ইউপিপিএলआ बोरो दंफां गायनायनि फैसाया माथो रावनोबो होनो हादिया बेबायदि अयथासार थगायबाय আমাৰ খেতিয়কসকলক ঠগালে প্ৰতিটো গাঁৱত হাল মাৰিবৰ কাৰণে প্ৰমোদ বৰ চৰকাৰে আমাৰ খেতিয়ক ৰাজ্যক দুখনকৈ মানে বিনামূল্যে ট্ৰেক্টৰ বিতৰণ তেওঁলোকে ট্ৰেক্টৰ দিম বুলি কৈছিল আজি ট্ৰেক্টৰ ক'ত গ'ল ট্ৰেক্টৰ সাপ্লায়াৰ মানুহ দিল্লীৰ এজন ঠিকাদাৰক ট্ৰেক্টৰ মানে সাপ্লায়াৰ কাম দিছে 152 crore 152 কোটি দিল্লীनि मानसिनो खामानि होदों प्रमोद बर'आ ट्रेक्टरा गंसेबो सफैयासै बै अफिसाव माने ट्रेक्टरखौ होनानै लेखा बिलाइ लिरबायब्रा किन्तु रायजोआ ट्रेक्टर मोनाखैना रावबो मोनाखै उदालगुरियावबो मोनाखै बाक्सायाव दाख्लै सोंदों आङो बाक्सानि रायजोफोरखौ बाक्सानि मानसिफ्राबो मोनाखै गसाइगावनाबो मोनाखै ओरैबायदि अयथासार थगायनाय आरो बिसोरो स्टुडेन्टफोरखौ थगायबाय जायफोरा बेकार सेंग्राफोर साख्रि मोनाखै बिसोरनो साफायाव खामानि मावना जानो थाखाय प्रमोद बर'आ 2 लाख एकाउन्टआव सोनानै होगोन होनदोंमोनलै एकाउन्टआव बेंक एकाउन्टआव भराय দিব কিন্তু পোৱা নাই কোনো এজন ছাত্ৰয়ে प्रमोद बर' চৰকাৰৰপৰা 2 লাখ টকা আজি পৰ্যন্ত নাপালে ইমান ঠকালে ৰাজ্য চ' बेबायदि ঠগাইगासिनो आरो बिसोरो भगवानखौबो थगायनो नाजाबावदों मन्दिৰৰ नामत गिर्जार नामत काली मन्दिर दुर्गा पूजा मन्दिर বিভিন্ন মন্দিৰৰ নামত আলাৰী সেৰাং বাটি নামৰ এটা মানে স্কিম তেওঁলোকে স্কিমৰ দ্বাৰা ব্লেংক চেক
जितु सेकट माने पैसा नाय ब्लेक सेक्सन आंगासिनो आरो होनदोंनो बे सेकखौ नोंथांमोना दानो नायनाङा 2 मासनि उनावसो बे सेकखौ माने खुलिना नायनांगौ जायो आरो बेंकआव थांनानै नायनांगौ अयथासार फाग्ला बै 2 मासनि उनाव प्रमद बर' सरकारा थागोन ना इउपिपिएल थागोन सोरखौ हमदांगोलै फैसा मोनाबा नङा होमबा अयथासार थगायदों आरो फैसा गैयै सेकखौनो गामि गामि रायजोफोरखौ माने थगायनानै रानलाबायदों अयथासार बेबायदि थगायनाय आरो इसोरखौनो थगायनानै सोरबा बेबायदि अयथासार थगायनाय आरो प्रमद बर' सरकारा जितु माने बिटिआर चुक्ति এই চুক্তি 7 নম্বৰ দফাত স্পষ্টভাৱে লিখা আছে তেওঁলোকৰ বিটিআর চুক্তিত লিখা আছে যে যিসকল ব্যক্তি মানে মিয়াদি পাট্টা নাই খাস মাটিত বসবাস কৰি আছে সরকারি ভূমিত বসবাস কৰি আছে জলাশয়ৰ মাটিত বসবাস কৰি আছে এনেকা ব্যক্তিবিলাকো আমাৰ বিটিসি অঞ্চলৰ পৰা উচ্ছেদ কৰা হ'ব বুলি বিটিআর চুক্তিতে লিখা আছে बिटिआर चुक्तियाव लिरखानाय दंलै जायफोरा हानि पाट्टा गैया खास हायाव दङ सरकारि हायाव दङ बिसोरखौ न' सिफायनाय जागोन होननानै बिटिआर चुक्तियावनो लिरना लाबोदों फेरेंगामोना प्रमद बर'मोना दा बेनिखायनो नोंथांमोननि लारिमुथि ओनसोलाव 2021 सननि जानुवारि दानाव 6था बै गामिखौ सिफायाखै नालाय ना बावबाय बर'फोरनि न' सिफायना सिफायाखै इउपिपिएलआ सिफायदों नङा होमबा लाइमुथि दंना माबे सिफायजेननाया लाइमुथि ओनसोलनि 6था बर' गामिखौ जेसिबि लाना सिफायग्रोदों बिसोरो आरो बिनि उनाव गोबोरखि बाजार ओरैजाय माने सरलपारा उल्टा पानी बै ओनसोलावबो बर'फोरखौ न' सिफायदों नै दाख्लै बावै इलेक्सन नटिस फैनायनि सिगां उदालगुरियाव 100 बोसोर बारखानाय गोजाम गामिफोरखौबो नटिस हरदों आसुरित माने बागदावदों रायजोफोरा हाब माबायदि सरकार जाखो मानि थाखाय आन्दोलन खालामामोन प्रमद बर'मोना बै इउजि ब्रह्ममोना बै दिपेन बर' बै रोनगोरा बै जयन्त बसुमतारी एबसुनि लिडार मानि थाखाय आन्दोलन खालामामोन ना बर'नि न' सिफायनोसो सुक्ति खालामना लाबोदों नामा दा बेबायदि होननानै रायजोफोरा बिराद दुखु मोनदों अयथासार माने बर' मानसिनि खिन्थु फारसेथिंजाय भारत सरकारनाव मोनसे आयेन दं फरेस्ट ट्रेलार एक्ट 2006 सननि फरेस्ट ट्रेलार एक्ट एज पर द फरेस्ट ट्रेलार एक्ट 2006 जोङो ट्राइबेल मानसिफ्रा हादान ओनसोलाव रायजो जानो हायो आरो हानि मियादि पाट्टा मोननांगौ आयेनाव लिरखानाय दं खिन्थु बिटिआर चुक्तियासो उल्टा मावदों ना बिटिआर चुक्तियासो उल्टा मावदों भारत सरकारनि आयेनावनो दंखायो ट्राइबेल मानसिफ्रा हादान ओनसोलाव रायजो जानो हायो बर' मानसिफ्रा हादान ओनसोलाव रायजो जानो हायो माने जोंनि भारत सरकारनाव बेबायदि मोनसे नियम दंखायो बेखौनो दिनै बिसोरो उल्टा मावफैबाय आरो दा बेनिखायनो बिसोरखौ जोङो मालाबाबो इलेक्सन देरहाहोनो हाला जातिखौ ध्वंस खालामबाय बिटिसि चुक्तिनि गेजेरजों हाग्रामा महिलारि सारा जोबोद मोनसे पावार लाबोदों बर' रावा भारत संबिधाननि 80 सिडुलाव हाबदों आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिसि सृष्टि जादों सेक्रेटारि अफिस मोनबोदों जोङो बे सेक्रेटारि अफिसा जोंनि थाखाय बिराद पावरफुल बेनि गेजेरजों 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि होनो हायो मानसिफोरखौ डेभेलपमेन्टनि खामानि होनो हायो टिका थुक्लि होनो हायो खिन्थु प्रमद बर'आ सेस कचबिहारनि मानसि बेंगलनि मानसि गुवाहाटी नगाव मरिगावनि मानसिफोरनोसो साख्रि होबाय आरो टिकानि खामानिखौ बायरानि मानसिनोसो होजोबबाय दा दिनै जोंनि लकेल मानसिफ्रा टिका मोननायनिफ्राय बन्द जाबाय आरो थाखा फैसा गैलालै जोंनि मानसिनि आखायाव दा बेबायदि सरकारखौ जोंनो मान होनांगौ दा बेनिखायनो रायजोफोरजों बयबो खौसे जानानै हाग्रामा सारखौ सिप बानायफिननांगौ आरो बिपिएफनि सरकार खालामफिनथारनांगौ खुनु खोथा गैया खालामनो हागोन नामा रायजोफोर हागोन बेबायदि जातिखौ ध्वंस खालामग्रा जोंनि बिटिसिखौ ध्वंस खालामग्रा बेबायदि पलिटिकल पार्टिखौ जोङो फैबाय थानाय 26 तारिख नैबे सेप्टेम्बर दाननि ओइ दिनखालिनो ट्रेक्टर पार्टिखौ जोङो रंजा रंजा मोसा मोसा बिदाय होनोसै जोंहा जागोन नामा रायजोफोर बिदाय होनांगोन আমি সকলে নাচ গান বাজি আমি ট্রেক্টর পার্টি ইউপিপিএল পার্টি যি সকলে আমার সর্বসাধারণ রাজ্যৰ বিৰুদ্ধে মানে উচ্ছেদৰ জাননী ৰেডি কৰি আছে আমার আদিবাসী ভাই সকল আছে গোর্খা সকল আছে কোচ রাজবংশী অসমীয়া ভাষী বেঙ্গল
বেঙ্গলি মানুষ এই অঞ্চলত বসবাস কৰা সান্তালি মানুষ আছে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীর বিরুদ্ধে ইউপিপিএল ট্ৰেক্টৰ সরকারে উচ্ছেদৰ জাননী বিলাক মণ্ডল অফিসে সব জমা করে রাখি আছে পুনৰ যদি সরকার গঠন করে আদিবাসী সকলক মানে ঘর ভাঙিব সাঁওতালি মানুষ সকলের উপর ঘর ভাঙিব সরলপাড়া অঞ্চলত আমার গুর্খা মানুষের উপর নোটিশ প্রদান করেছিল আমার তামুলপুর দরঙ্গা গুর্খার উপর মুসলিম ভাই সকলের উপর বেঙ্গলি ভাষীর উপর ট্ৰেক্টৰ পার্টিয়ে মানে উচ্ছেদৰ জাননী দিছিল হাগ্ৰামা সরকার গঠন করার পিছত অহা অক্টোবর মাহত সকল ধরনের উচ্ছেদৰ জাননী আমি সব ক্যান্সেল করাই দিম সব ক্যান্সেল খালামজोबगोन जोङो रावखौबो न' सिफायनो होआ बर' मानसिनि गंसेबो न' सिफायनो होआ जोङो हाग्रामा सारनि दिनाव रावबो न' सिफायजानो गिनानै गाबनो गोनां जायाखै रावबो बर' बिमाया न' सिफायजानानै पुलिसनि लावथिजों बुजानो गोनां जायाखै सरलपारायाव बुदोंना बिसोरो खालि बुरै बुरैखौनो बुदों लावथिजों जोङो भिडिअ नायनानै जोंहाबो मोदै गदों जाथिखौ अननाय दं जोंहा साननाय दं मानो बुनांगौ बुरै मानसिफोरखौ देहायानो गैला 70-80 बोसोर जाखाबाय संखानाय दालि ओंख्रिखौ लखबनानै फैदों माइरंखौ गाख्लायनानै फैदों फेरेंगानि एनजिअनि मानसिफोरा जोंनि बर' सेंग्राफोरखौबो बुदों नुदोंना नुवाखै मबाइलाव बेबायदि अयथासार खालामग्रा रायजोनि हा सिख'ग्रा क्लाबनि हा सिख'ग्रा रायजोफोरनि गोथै गारग्रा जायगानि हाखौ गावनि नामै नामजारि खालामनानै लाग्रा बेबायदि लिडारखौ जोङो गाज्रि रोखोमै फेजेननांगौ आरो बिटिसिनिफ्राय बिदाय होनांगौ रायजोनि खोथा गैया जिबनाव जोङो बिसोरखौ देरहाहोनो हानाय नङा जोङो आरो देरहाखाला बिसोरखौ बिबाराबो थाखा फैसा जेबो हरला होनखाबाय पुलिसाबो हेफाजाब होला बिसोरखौ थांनाय बाराव थाखा फैसा बिबारनिफ्राय लाना फैना गेलेबाय ओमफ्राय गावस्रा दा बिबारनिफ्राय सहाय मोनला नालाय सोरखौ मोनगोन सोरखौ मोना नांगोलखौ गेजेर गेजेर माने जंखाय हरदों आरो ज' जानोसैलै मानसैलै ज' जानो गावस्रा थैहांखाय दा जोंखौ लोगो नांगौ आरो बिसोरनो जों ज' जानायाव गैया ट्रेक्टरजों ज' जायो जोङो आरो बिसोरखौ नाङा जोङो बिसोरखौ फैखानाय पार्टिखौ जोंनो नाङा बिसोरो जेनखाबाय हाखराव गाब्र'खाबाय बेबायदि जेनखानाय पार्टिखौ जोंनो नाङा बिसोरखौ रायजोआनो सैखाला पाब्लिके भाव नापाय ट्रेक्टर पार्टी रायजोनि बिसोरे पुनर माने बिटिसि आरो ट्रेक्टर पार्टी प्रमोद बर' डाঙरे सरकार होक এই কথাটো কোনেও নিবিচাৰে আজি আদিবাসী বিলাকে বেয়া পালে বদলেন বাস আছে পায়ালে বদলেন বাস কোনে কিনিছিল হাগ্ৰামা সাৰে কিনিছিল আজি আমাৰ উদালগুৰিৰ মানুহ গহপুৰৰ মানুহ তেজপুৰৰ মানুহ গোসাইগাঁৱৰ মানুহ তামুলপুৰৰ মানুহ সব মানে বদলেন বাছৰ উঠি ফালে কোকৰাঝাৰত আহে বদলেন বাছটো কোনে কিনিছিল আৰু ইয়াৰ পিছত অহা জানুৱাৰী মাহৰ ভিতৰত আমি হাগ্ৰামা দলঙত दैजिं फेस्टिवल खुंगोन जोङो रायजोफोर दैजिं फेस्टिवल नांगौना नाङा दैजिं फेस्टिवलखौलाय हा बै हाग्रामा दालाङावलाय दैजिं फेस्टिवल बोसोरै खुंखायोमोन जोङो डिसिसन लाखाबाय एबारबो गोदोनि बायदि दैजिं फेस्टिवलाव हेलिकप्टार बिरहोगोन एबारबो नांगौना नाङा रायजोफोर नांगौ नङा होमबा दैजिं फेस्टिवला माग লাগিব आरो इमान दीघलीया एटा दलं दै माने हाग्रामा दलं हाग्रामा सारे बनवा এইটো কোনেও বনা নাই আই পোৱালি দলং কোনে বনাইছে আই পোৱালি দলং আপোনালোকৰ এই দাঁতগাড়ীৰ পৰা আপটো আমাৰ সামথাইবাৰী লকিটো হাইৱে হ'ব লাগে বুলি হাগ্ৰামা সাৰে অলৰেডি অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰৰ লগত কথা পাতিছে ওই সামথাইবাৰী আমি চেম্বা সামথাইবাৰী জানে না নাজানে ওই হাইৱেলৈ সামথাইবাৰীয়া সামথাইবাৰীनिफ्राय डाइरेक्ट भुटान गेलेफुं हाबनो हानाय लामाया गिदिर जासिगोन हाग्रामा सारा बेखौ गोजौआव रायलायखानानै दोनदों नांगौना नाङा रायजोफोर लामा नांगौ लामाया मोजां जानांगौ जायगाया डेभेलप जायो बिजनेसा देरो दखान होदो हटेल होदो नङा होमबा जायगाया डेभेलप जागोन बेनि अनगायैबो लामा दालां बायदिसिना खालामनायनि माने गोबां फैसा फैगोन जोंना बिपिएफआ सरकार दानाय लगे लगेनो गासिबो खामानिखौ मावगोन आरो नोंथांमोनाथ' चिरां दुवारनि मानसि हिसाबै शिबसारनि मानसि जाखाबाय नालाय एबाराव कुनु सिन्था गैला हिनजाव मानसिफोरनोबो खावसे होनांगोनलै चेयारमेनखौ रानगोन जों एबार खालि हौवाफ्राल' चेयारमेन जानांगौ नामा एबार हिनजावफोरनोबो खावसे होगोन
50% চেয়ারম্যান বিজিডিসি চেয়ারম্যান মহিলা বাইদেউ সকলক দিম যোনে কষ্ট কৰি আছে কাম কৰি আছে আপোনালোকক মেম্বাৰ দিম চেয়ারম্যান দিম होनांगोन नङा होमबा होनांगोन ना होनाङा खालि हौवाफ्राल' चेयारमेन जाबा जानाय नङा हिनजाव मानसिफोरनोबो 50% बिजिडिसि चेयारमेनखौ जोङो होगोन आरो एबार नोंथांमोना बयबो मोनगोन आरो कुनु खोथा गैया हाग्रामा सारा जे सिफ जाखाबाय जों ओरैनो बुङाखै माबा माबि दंसै आरो गोबां खोथा माखासे माबा माबिखौ नोंसिनो बुंनो हायाना नङा होमबा माबा माबि होनबाय बुजिनानै बुजिना लादोब्रा माबा माबि जाखाबाय हाग्रामा सारा सिफ जाखाबाय कुनु खोथा गैया आरो 14 नम्बर चिरां दुवारनि नोंथांमोना बयबो सिफ सारनि समस्तिनि मानसि जाखाबाय जाबाय नङा होमबा जासिगोन माथो लेक्सार होबावलायनो नङा होमबा ओरैनो जेनखाजोब्बाय इउपिपिएल गैखाला गोबां मानसिफ्रा जोंनाव फैनो नागिरखाबाय सानै मानसिखौ जों लायालै बुजिबाय बरगयारि बाबुखौ लानाय जानाय नङा आरो बै अब मिनिस्टारखौ लानाय जानाय नङा लायालै बे सानै बिराद भेजाल मानसिया खारखाबाय बिपिएफआव दायो स्र' स्र' मोजां मोजां मानसिया दंसै खुनु सिन्था गैला भेजाला खारखाजोब्बाय नङा होमबा बेबायदि भेजाल मानसिफ्रा मा ओरै जालाय जानो नागिरो जाखांखाबाय ओरै खारखाबाय आरो सोरबा माने 5 बोसोर इउपिपिएलआव थानानै जानानै उदैया बुंखाबाय ओरै माइरङा जोबां जाबाय नालाय थाल मोनखानानै आरो ओरै जोंनिजों बारनो नागिरदों लानायाव गैया जोंबो 5 बोसोर रानहोगोन बिसोरखौ नङा होमबा बिसोरनि थिकादारफोरनि बिलखौबो होनायाव गैया खिन्थु जों रायलायखाबाय होनांगोन ना होनाङा होनायाव गैया बिपिएफनि जेसेबां फाइल दङ थिकानि खामानि सेस लाइबिलिटिसखौ मारिजोबगोन आरो 26 तारिखनिफ्राय प्रमोद बर' बिथांनि पार्टिया क'क्राझार सेक्रेटारि अफिसनिफ्राय थफ्ला होनानै बिदाय लाथोंसै लेक्साराव उपाय गैया जागोन नामा रायजोफोर खोथा गैया रंजानायनि थाखाय नोंथांमोना माने दिन तारिख थिग खालामनानै हो जोंबो फैगोन बेन पार्टिया मोनथाम मोनब्रै हमनांगौ जोंहा जागोन नङा होमबा मेरला खाना जानांगौ ग्रोम रंजानांगौ बिपिएफआ जै जाखाबाय कुनु खोथा गैया रावबो होबथानो हाला सरकारनि गोबां मानसिया जोंजों रायलायो ओइबाराव बिपिएफखौ रावबो होबथानो हाला गोदौला जोबखाबायलै जेरावबो बारहुंखा बारखाबाय इउपिपिएलआ उरायनानै सेस जाबाय थगायसुला पार्टियानो देरहानो हाखाला आङो बेखिनिखौनो बुंबाय आरो गोलाव बाथ्रा बुंला नोंथांमोना बयबो मोनथिखाबाय 22 तारिख खालि भटआल' थुदों मोजाङै मोजां रावबो एबसेन्ट जानाङा नङा होमबा बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोनखौ आङो साबायखर बावना आंनि बुंनायखौ फोजोबबाय थेंक इउ